जोंहा मोनानि संलायबाय लोगोफोर। नै साथाम मोनानि ओंखाम ओंख्रि संदो। हायथुआ थायो। हायथुआ ना एवफ्रामगासिनो। नाजों दुन्दिया। नुलायदों। नाखौनो माबा आसि एवनाय ससे नुदों, आसि फिसा। थावनि फिथा। बाहेराव बनजों अर सुबायदोनो एकदम जोङा माया जाबाय। मागोहालागै आसि मोनजाहैनाय नङा खोमा। माइब्रा। बन अर सुबायदों थार एकदम बाहेराव नाङाबो नाङा जाबाय। बेखौ गाबोन जानो दोनसै। बेखौ समान होनानै फानो। हायथावा मोनजाना मोनजामोन बेखौ? आंहा जेले। माखौ? बे नाखौ। ओरै होननायखौ नुवाखै। जिराया गेब्लेयाखै मोजां। बेखौनो नै आरो थासिमनि दंमोन, आं मोनजायासै खोमा। माबा नों संनाय। है, मोनसे जानोसैलां थासिमलिखौ। हालदै। थासिमलिखौ मोनसे जानोसैलां। जोंहा बिदि। ना फुदुंनायालाय। एवखानायालाय। अरा। बियाबो गोथाव सङो, रानियाबो। आंनिखौ। बावबाय आं। ना खावै। नोङो। बेंसि। ना बेंसि। बेंसि बेखौ प्लेटजों खोबनां, खेरखाजों प्लेटजों खोबनां। नङा, बै ओंखाम दै। गाबोननि थांदों बेखौ। ओमफ्राय ग्रोब माबाजों खोब, खेरखाजों मैथ्रु ओंख्रि। सिखावा। मा मा गासै न'सिनि बुस्थुआनो फैजोबनांगौ, साराय, खान्था, थाव, संख्रि, हालदै। न' सिङाव सङाखै गोजांनायनि। बाहेराव संनायनि मजायानो आलादा। हालथुआ मा लायबाय दं? दुन्दिया लांफैदां। ओंख्रिया गोदौनो हमबाय। ओइ मा नोंसोर मा थुबाय दं? हैथ।